मावा ना हमदों मावा ना बुरजा बुरजा गिदिर गिदिर हाथा एम्फौ हाथा रायखसनि सासुर जाबाय बिसोरखौबो हाखांबायलासो आं है wah gede-gede जादोंलै नाथुराबो मावोआनो समान समानसो वाव mutra जोंनिथिंजाय मुत्रा ना सोनो मुत्रा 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 wah फिथिख्रि wow danger बिजौखायो उदै तुल लेबावसो hei ikhlaya na ya masin ikhlada ariko masika garan sini ko mani langla de ariko nalangna isher ar gaple o sherbana ki gane gabe ura gaunu sirna mai pitigiri ar mutra wow fry khamna da ter boiler बाजैया थाबोगोनसो नामा गांजेमा मासे मोनबा हामगौमोन नाना हमदों नाना जलुदो बा फिथिख्रि गावाना सुगोनां ना आय मायदि गाबो बुरु गाबाला आसुगुरा मोदायनि आसुगुरसो जाबाय इसोर बयलारा बिखुनजोनाव लाङोनो मालाय बिखुनजोनाव आलासि जाहैनोसैनो बासियाबाबो जायो बिसोर बासिनो जागोन सेवलांजोबगोन बे एसे सुवाबा ay mutra musuh ini memang musuh bे मोसौआ ना मुत्रा सोरनिथिं मा होनो जोंथिं मुत्रा ना होनो हा नै बे गिदिरसिन बुरजायानो इ जागोन ना एसे जायो सेरसेनि सिङाव गैया ए मुत्रा मासे सिङाव दोनदो ओंखारो नों सोबाय थागोन खेबसे बोनायावनो दा नले बे न' सहैनो नुयैयावनो सेस साफा जाजोबगोन